So guys, we are gonna move into a new house and look at these people. They are working so hard for us. They should get a chance. They should get $1,000,000. But still, they are just asking for 2,000. So they should get 2,000. They should get some food. Look at that poor man. He is taking the most heaviest thing ever in the world. Even if he is thin also. And look at me. I am taking that mattress over and making this a bike. Whatever. And look at our dad. Full of boxes and taking them to our new house. And these men who are working for us so hard, they won't let those items or these things, they don't let them things break. They work so hard that those things even doesn't break. They take them safely to the truck and put them safely to our house. Guys, we are working for our new quarter and we're gonna move into a new quarter and I'll get new friends over there. And look at all of these men. They are taking the whole table, which is like 250 pound. Even they are taking it. And look at me. I'm standing over there and making this whatever I like. I don't know. I am just roaming around, kicking things. And look at our house. It is now fully empty. Nothing is here now. It's like our first house. We have declined to take it. लोगोफोर नैलाय न'खौ एकदम साफा सिबनानै जेमानजि जाबोर कार्टन माबा माबि कागजफोर ओंखारदोंमोन गासैखौबो गार'नानै न'खौ पुरा क्लिन साफा खालामना गालांखाबाय मानोथो मालायनि न'खौ गाज्रि खालामनानै हामा बुंजानो नङा होमबा आरो जाय गोदान फैयो बिसोर जाहाथे जेबो उसुबिदा मोना बेनि थाखायनो न'खौ बिराद साफा खालामनानै माने थानो हाखानाय बिदि खालामनानै गालांखाबाय आरो थांसै लोगोफोर थांसै लाइट बिला माबाया साला मोबाइल दोनों का हालत खराब है चल लोगोफोर मोनफैबाय जोंनि क्वार्टारा बेनो गारियाबो मोनफैबाय गथ'फोराबो नैलै लोगोफोर मोनफैबाय थांसै आरो थांला फाइनाली लास्ट एन्ड फार्स्ट आयो लयनाङो रुमाय मोनसे मस्थ' गरम एसिखौ लोगोफोर माल माथाफोरखौबो लेबारफोरा लासै लासै सोगासिनो माने थिखांगासिनो सायाव ओमफ्राय अखाबो एसे एसे थाइफ्रिना होबाय ओमफ्राय नैबे सिरिया मेरा गुरा नालाय ओंखायनो एसे माने माल माथा थिखांनो बाय खस्थ' जायो आरोना बयनिख्रुइ गोलोरनि बे इनभार्टारनि जितु बेटारि ना बुस्थु थिखांबाय थानायावनो माने एसियाबो पार्सेल जाखाबाय आरोना माने अनलाइनजों अर्डार खालामनाय नालाय ग्रोब एसिबो मोनफैनानै होबाय आरो नेकलेस मोनसे होबानो जायोमोन ना नेकलेस में करना नेकलेस नहीं लो कोना तुम कहीं नहीं ले कोना काला अरे अमरा इतने दिन बाद मेरे भाई कहाँ गए तू गले मिला मेरा अरे मिलता है ना तुम लोग कहाँ था इतना दिन मेरे भाई हैं देखो देवान मिल गया दोनों खेलो कहाँ जा रहा था उरा इससे लाजा करे नङा नोंनि मान गोदोर एबा स्प्लिट खालामबाय खिरखि बोखालाय रड हास'लाय बिदि खालामबाय थानो गोनां जायोमोन आरोना एबार ना लोगोफोर सफ्लंमान जासिगोन आरो नै लोगोफोर जोंहा बर' सारा एसिखौ लालायबाय ओमफ्राय आङो बिराद माना खालामदोंमोन एसि लानांलाया मानो होनबा नै दा आगस्ट सेप्तेम्बर मोनसिगोन नै आगस्टनि दिनै खै तारिख दिनै आगस्टनि माबा मा बुङो बोरै तारिखालाय 25 आगस्ट दिनै
दिनै 25 आगस्ट बा ओमफ्राय आरो सेप्टेम्बर मोनफैलायसिगोनखा सेप्टेम्बरनिफ्रायनो थान्दा दिन हाबलायसिगोन नोंहानो माने अक्ट'बर फार्स्ट उइकनिफ्राय हाबनोसै नामा आं बुंबाय गैला नांलिया एसेखौलाथ' नांलिया नेक्स्ट माबानिफ्राय लानो हासिगोन नेक्स्ट बोसोराव लायखानो हासिगोन होनना बुंबाय मानिया जबरदस्ति लाबाय एकदम माने बुङो आरो जे मानि थाखाय खामानि मावगारदो एसे खान्थि मथे मानसिया उन्दुनो मोनाबा इमान खस्थ' डिउटि खालामनानै न'आव जुदि सारि जोंनि बयनिख्रुइ गोजौ नालाय जोंनियाथ' एसेबां गरमा बारा जायो आरोना थान्दाबाबो माने एसे गरमा जाखायो आरो सानदुं दुंबाथाय माने नङाबा एसे गरम जाखायो आरो थानो हाया बर'फोरा एकदम गरमखौ सैज' खालामनो हाया आरो बुंबाय आरोखि डिउटिखौ मानि थाखाय मावगारदों मानो साकरि मावगारदों मानसिया जुदि खान्थि मथे उन्दुनो हायाबा माने बुंबाय बिदि बुंबा आरो मा बुंबावगोन नङा होमबा लोगोफोर दे होमबालाय नोंनो मावदो नोंनो आरो खान्थि मथे उन्दुनो मोनाबा आरो मा बुंबावगोन होननानै लादो दे होनना बुंबाय आरो जोंहा बिदिनो जायो जैबारबो एसि लायो माने आं लानाङा होनना बुङो लाखायोसो लाखायो सारा मा बुंगोन आरो ओमफ्राय लाबायबो लाथोंसै होननानै लालायबाय न'यावबोसो दोनना फैदो जों दाखालि गंसे बेखौबो लादोंमोन जों माबायाव सारगोन खानायाव जोंखौ लादोंमोन आरो बेखौ नांलायनानै न'आव दोननाय मानो माबा फिटिं खालामनो बहुत खस्थ' जायो नालाय दा न'यावबा पारमानेन्ट थाखाबाय ओमफ्राय नैयावहाय बे स्प्लिटखौ लालायबाय आरो बेसो खस्थ' जाया नालाय बे मोनसे वाल मोनसे हल खालामबानो जायो बेनि थाखायनो बेखौ लाबाय आरो ओमफ्राय दा एसे फिटिं खालामनायाव मानसि फैगोन गाबोन आरो खामानि दंबावसै लोगोफोर बिराद खामानि दंबावो गाबोनबो आरोबाव न' गोदानाव फैनानै न' स' खालामजाखांबाय क्वार्टार गोदाना लोगोफोर ओमफ्राय एसे गोदान जायगायाव फैबाथाय ओंखाम ओंख्रि संना जानो एसे बोरैबा मोनो आरोना उफाय गैया संना जाखानोनांगोन उदै मोनसेखौ आरो फिसियाबा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय न'फोरखौबो एसे एनै बुस्थुफोरखौ सेट खालामलांबाय ओमफ्राय गाबोन देखायसिगोन आरो लोगोफोर न'फोरखौ माबायदि सेट खालामगोन मानो होनबा न'आ स्पेसा एसे खममोन नालाय खिन्थु जोंहानि बाकसफोरानो ओमफ्राय आरो ट्रलि बेगफोरानो एसे बुरजाद्रायमोन मा गारै मा दोनखो गाबोन देखायगोन लोगोफोर नायनो बानाङा आरो दै बेखौ देखायाबा आरो मा देखायबावगोन नङा होमबा न' ब्लगिं नालाय बेनो आरो नङा होमबा गाबोन देखायगोन नायनो बानाङा ओमफ्राय दायो संखांबाय जाखांबाय बिराद मेंबाय लोगोफोर बे साननैसोआ ओमफ्राय दिनैनिफ्राय रैखा जेबो गैला बर'बो थांलायाबो मुलियाबो बेयावनो थाखाबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोर दुर्गा फुजा मोनफैलायसिगोनसो आरो न'आव थांनो लुबैलायबाय आरो दुर्गा फुजायाव थांनोसो खोमा थिग गैया ओमफ्राय थांनोबो हानाय नै जा गुदलुनि परिखाबो मोनफैलायबाय आरो नै माबानिफ्रायनो मा होनना बुङो 6 तारिखनिफ्रायनो जा गुदलुनि परिखा मोनफैलायबाय ओमफ्राय नै जा गुदलुआव फरायनो होदो माबा सबिसो आखिबाय थाबाय मा बुंगोन आरो बेखौ ओमफ्राय आरो बेसोराबो मेंसोलाय गथ'आ बिराद बे गोजौ गाखोलाय बोख्लायलाय गोजौ गाख्लायलाय बोख्लायलाय बेबो बिराद बुस्थु जाखायो दानिया दिनै सानसेखौ फरायनो होथ'लिया ओमफ्राय परिखायाबो फैलायबाय नालाय फरायनायाबो एसे नांलायसिगोन दा बे साननैसोआ मेंबाय लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय